थामथि बिटिआर गोरोबथानि उनाव थालांनाय माखासे आयदाफोरनि सायाव हाबा मावनांगौआ बांसिन दोंसो बे बाथ्राखौ बुंदों खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्मआ BKWC नि सिङाव थानाय दाब दाब जिल्लाफोराव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफ्रा दावबायनाय हाबाफारि लादों दावबायनाय हाबाफारि लानाय बायदियैनो दिनै गिबि सानाव बङाइगाव जिल्लानिफ्राय जागायजेनो हाबाफारियावनो लोगो हमलायनायनि गेजेरजों मोनसे मेहेरगोनां सावरायलायनाय जायो बे हाबाफारियाव जर'खायै ट्राइबेल माहारिनि हा-हुनि जेंना आरो हाखौ रैखाथि होनायखौ लानानै मेहेर गोनाङै सावरायलायनाय जायो हाबाफारियावनो बाहागो लादों UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म लेङाइ आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म नेहाथारि अबिराम बर' बुंथिगिरि बादल मोसाहारि आरो बोसोनगिरि बिपेन गयारिया मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे खामानि मावनो जों सिगांदों जे खना खनला थानाय गासैबो बर'फोरनि गेजेराव जोंनि जि साननाय आरो जोंनि जि मावनां बे मावनां हाबाफोरखौ जों लानानै थांनो नागिरदों बिसेसके थार्ड बर' एकर्डनि उनाव जि थालांनाय माखासे आयदाफोरनि सायाव खामानि मावनांगौ बेयो जोंहा बारासो जादों जोङो मावथि जथुम महरै जोङो दिनै बङाइगाव जिल्लायाव फैदों बिदिनो जोङो गाबोन बरपेटा थांगोन बिनि नेक्स्ट खालि जोङो सनितपुर बिनि नेक्स्ट खालि बिश्वनाथ नेक्स्ट खालि जोङो लखिमपुर बिनि नेक्स्टआव जोङो धेमाजिनि उनाव तिनसुकिया डिब्रुगड़ चराइदेव गलाघाट कार्बि आंलं हजाइ नगाव मरिगाव जानानै जों फिन गुवाहाटीसिम जोङो फैगोन बे आयदानि सायाव जोङो दिनैसिम रिजाल्ट होननानै फाइनाल ओरै जाबाय बे बुंनो हानाय अबस्था जों जायाखै खिन्थु जोंनिफ्राय जों प्रेसाराव दङ दिनैबो नैबे बङाइगावआव गार' समाजनि मानगोनां बिथांमोनहा जोंनो गांसे गोसोखां बिलाइ होदों जे बङाइगाव जिल्लायावबो एखेयैनो गवालपारायाव जेरै जादों बेबायदियैनो एभेक्सन खालामनो थाखाय माखासे गार' फेमिलिनो जि नटिस होनाय बे बाथ्राखौ जोङो मोनथिबावनानै फिन जोङो जोंनिफ्राय मोनसे बाथ्राखौ रोखा जादों जे फरेस्ट राइट एक्ट 2006 बेखौ मावफुंनायाव हयथ' सरकारा बारा गोसो गैया जोङो सरकारखौ फिन बुंबावगोन जे नोंथांमोनहा थाबैनो बे हाबाफारिखौ मावनानै फोजोबनाया मोजां नङाबा गाबोन समफोर नोंथांमोननि बेरेखायै जुदि रायजो राजाया गसंनांगौ जायोबा दा बिनि दाया खिन्थु जोंनियाव थानाय नङा सरकारनियावनो बिनि दाया थागोन थ' ओंखायनो जोङो सरकारखौ खावलायबोबाय थादों जोंनिफ्राय जों बुंबोबाय थादों सम थानायावनो नोंथांमोना जाहाथे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो आरो बियो जिहेतु जोंनो बर' थार्ड एकर्डजों लिंक थानाय मोनसे इसु जे ट्राइबेल माहारिफोरनो फरेस्ट डिउलार एक्ट 2006 मथे हानि मोन्थाय बे मोन्थायखौ होनांगौ थ' बे होनायाव जेबो आपत्ति निस्सय थानाङा जिहेतु बे मोनसे आयेन आसलते दिनै जोङो बङाइगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद मोनसे मावफुं मेल जोङो आयोजन खालामदों आरो बे मावफुं मेलाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरु आफाद बिथां आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि आरो बिथांमोनखौ जोंनि गेजेराव लेंहरदों दा बे जोंना उद्देस्यआ जादों मा जोंनि नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि बङाइगाव जिल्ला जोंना बर्तमान जिथाजों आल'सना खालामदों जोंना नेक्स्ट फैगौ दिनफोराव जाहाथे जोंनि संगठनफोरा जाहाथे जों मजबुत खालामलांनो हायो आरो जोंनि जिखिनि जेंना जेंला बे खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सफैनाय जाहा मानगोनां आफादगिरि नेहाथारिमोनहा जोंनो जिबादि मोजां बाथ्रायैनो गुरै बाथ्रायैनो जोंखौ जिबादि बुजायलांदों बे बुजायनाय हिसाबै जाहाथे जोंनि नैबे बङाइगाव जिल्लानि जे गोग्लैसोनानै थानाय जोंनि खना खनला गामिफ्रा हाजो हाला थानाय गामिफ्रा जाहाथे जों बिसोरखौ माबोरै उथायलांनो हायो माबोरै दैदेनलांनो हायो मोजां माबायाव हाबाफारियाव लांनानै जाहाथे बयबो जाहाथे मोजाङैनो सोलिबोनो हानायनि थांखिखौ लानानै जोंनि नैबे दिनै खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोङो जिरायनाय जादों बे मावफुं मेल हिसाबै माबायदि मोनदों बे मावफुं मेलखौ दिनै सावरायनो मोननानै दिनै जिहेथु जों जिहेतु मावफुं मेलाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरिमोना फैनानै जोंनो जिबादि गुरै रावैजोंनो जोंनि जिथा आदब खायदा जोंनो होलांबाय बे आदब खायदाखौ जोंबो
मोननानै बे आदब खायदाखौ हयथ' जोंबो जोंनि डिस्ट्रिक्टनि खना खनला थानाय बर' गामिफोराव जोंबो बिथिंनि आदब खायदा बिसोर बिथोन होलांनाय बायदि जोंबो बैबायदि गामिफोराव थांनानै हयथ' जोंबो माबा होनो हागोन बिथोन होनो हागोन थिग बेखौ जोङो दिनैनि नैबे आल'सनाव जों मोननायखाय बहुद आङो गोजोननाय मोनदों जाहाथे जोङो इयुन फारियाव बा इयुन भबिष्यतनि माबाखौ जोङो जाहाथे बिथोन हिसाबैनो जोंबो मावनानै जाहाथे जों गामिनि आइ आफाफोरखौ जौगास्रांनो हागोन बेखौ आं खुब दिनै नैबे मेलाव मोजां मोनदों आरोखि फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन